बे बेलायाव माने जोंनि गार्जेनफोरा हजाग जानांगौ गथ'खौ माने बहा थांदों बहा थांगोन फुंनि बेलायावनो बिसोरो एसे खबर लानांगौ जोथोन लानांगौ दिनै मा खामानि दङ आरो क्लास जोबबोला कलेजनिफ्राय थोंजोङै न'आव फै बेफोरबायदिहै फुंनि बेलायावनो बा थांनायनि सिगाङावनो बिमा बिफाया गथ'नि सायाव नोजोर लाखिनानै बिदि बुंथेनांगौ बा मोजाङै सुबुरुन हरनांगौ आंनि फारसेनिफ्राय बेखौ आं सानो आरो साफ्रोमबो बिमा बिफायानो माने गावनि गथ'खौ बेबायदि नोजोर खालामनांगौ आगानफ्रोमावबो सोरबादि लोगोजों लोगो जादों आरो आथिखालनि जेफोर नुनो मोनदों बायदि बायदि गाज्रि बिदि लामाथिं गोबांफ्रानो आगान होलांबाय आंनि गथ'आबो माने बेबायदि गाज्रि लामाथिं आगान सुरदों नामा बेखौ नोजोर लाखिनांगौ बेखाय जोंनि बिमा बिफायानो गुदि होननानै न'खरनि गार्जेनफ्रानो गुदि होननानै आं बुङो आरो बिदिनो गोबां दानि गथ'फ्रा बिमा बिफानाव दाबियो रां दाबियो बाइक दाबियो गोबां बेफोरबायदि दाबियो आरो बिमा बिफाखौ गोबां बिदिनो गोबां खस्थ' होनानै बिसोरो माने बुस्थुखौ आदाय खालामो बेबायदियाव नोंथाङा दानि बिमा बिफाफोरखौ माबायदि खावलायनो सानो होनाया मोजां ना होयैया मोजां गोबां बिदिनो गावनि लाइफखौ बरबाद खालामनानै सुइसाइड एबा बेबायदिनो कार एक्सिडेन्ट बाइक एक्सिडेन्ट गोबां सानफा एफा जाबाय थादों बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो बेथ' नुनो मोनदों आथिखालाव बांलांदों माने सोरबा हानायफ्राथ' होदों सुबिदा खालामना होदों गथ'फोरनो दा हायैफ्राबो बिमा बिफानियाव हानायफोरजों लोगोसेहै दाबि दाला खालामनानै हा बन्द'खौ हा फान सम्पतिखौ नस्थ' खालामनानैब्लाबो बिदि बाइक दामि दामि बिदि डिमान्ड खालामदों नाथाय बिमा बिफाया गावनि जिथु क्षमता दोङो गोहो बोलो दोङो बेखौ हगारना लायैया मोजां आंनोब्ला हानायसिमखौ बिसोरो बुजायनांगौ बानजायनांगौ गथ'खौ गावनि अबस्थाया माबायदि समर्थ'आ माबायदि बेखौ बुजायना होनानै लाखिनांगौ आरो हायैखौ हानायखौ खालामनानै बायना होनो हास्थायनाया मोजां नङा आरो दा बिदिहैनोथ' नै गोबाङा नस्थ' जाहैदों जिउ गोमाबाय फरायनायाबो नस्थ' जाबाय जिउआ गोमायाखैब्लाबो फरायनाय जिबनाव थुंगेबाय बेखौ जों नुनो मोन्दों बेखौ बिमा बिफाफ्रा गावनि क्षमताखौ एंगारना लायैया मोजां खनसेयाव हाया बिदि गले गले बुजायनांगौ आरो बिदिनो गावजों जाया गुबुन सिखित जायफोरनि बाथ्राखौ लागौ बेफोरबायदि मानसिफोरखौ लाबोनानै बा परियालफोरखौ थुबुर खालामना लाबोनानै बुजायनानै दोननांगौ जों आथिखालनि मुगायाव जों नुनो मोन्दों दानि जेनेरेसननि मानसिफ्रा सोरबा बिफाया गावनि फिसालाखौ लानानै मोनसे टेबोलाव जौ लोंनायखौ जों नुनो मोन्दों बेबायदि परिबेगा माबायदि सृष्टि जाबोगोन आरो माबायदि जाबोगोन होननानै नोंथाङा माबायदि फोरमायहरनो सानो बा माबायदि बुजायहरनो सानो दानि जिथु थासारि माने जौ लोंनाय साराब लोंनाय टेबोलाव लोगोसे जिरायनानै नाथाय बे बेलायावथ' नस्थ' जालांदों लोंनाय जानायफोरा बारा जालांदों आरो पार्टि खालामनायफोरा बारा जालांदों बेखौ गामि ओनसोलनि मानसिफ्राबो नोजोर खालामनाया मोजां गामि बिफाननिफ्राय जि आफादगिरि नेहाथारि जि कमिटि थायो बिथांमोना हारसिं नङा खिन्थु खौसेयै बेबायदिहाय बेबस्था लानानै होबथानाया मोजां दा नुनो मोन्दों अबस्से बेबायदि बांलांदों जौ सेरेब लोंनाय आरो बिदिनो गावखौ नस्थ' खालामना लानायफ्रा बेयाव खौसे जानानै गामि न'खरफ्रा खौसे जानानै फोलेर बंस'फ्रा खौसे जानानै होबथानाया गोनांथार आरो होबथानांगौ आं नोंथांनाव सोंथि खालामो बेजों लोगोसे गोबां बेबायदिनो जोंनि बर' इयुथ्स लाइमोनफ्रा ड्राग्स एडिक्टेड जाबाय ड्राग्सआ मानिफ्राय फैयो आरो बे सेरिन बिजिफ्रा मानिफ्राय फैयो बैबायदिखौ होबथानो थाखाय माबायदि इनकुवेरि खालामनानै अबेनिफ्राय साप्लाइ जायो जोंनि बर' रायजोफ्रा माबायदि जुक्ति जानांगौ नोंथाङा बेखौ माबायदि खावलायहरनो सानो गंफ्रोमबो गामियानो माने मोनसे स्रोदयै बेबायदि मोनसे आफादफोर दानानै एसे सुलु लानानै बे सेंग्राया बबेनिफ्राय लाबोदों सोर होफैदों बेखौ एसे आन्दाज खालामनानै नेनानै थानांगौ जाहाथे गामियाव हाबफैनो हाया बेबायदि जगान होग्रा मानसिया आरो नागिरहैनांगौ बहानिफ्राय फैयो सोर जुगायो एनेके फिसा फिसा दखानफ्रावबो मोनो होनना खोनादों बे दखानफोराव थांनानै एनेके बुंथिहैनांगौ होबथाहैनांगौ आरो मोनोब्ला बेफोरखौ हमनानै सरकारनि जिफोर बिफान दङ होबथाग्रा
बेयाव समजायना होनांगौ आंनिफ्राय आं बेखौ सानो आरो दा नोंथाङा दिनै गोबां बेबायदिनो एक्सएनडिफ्रा गोबां बिदिनो गामि गामि हाबै बेबायदिनो मोनसे बिसोरो सांग्रांथि लाबाय थादों एवेयारनेस प्रग्राम लाबाय थादों दिनै नोंथांमोना माबायदि साबायखर बावनो सानो बेथ' जोबोद मोजां जादों जों सानदोंमोन धोरोम फारसे लानानैबो गामि फारसे लानानैबो बोरैहाय बेखौ होबथानो हाबावगोन मा राहा बेबस्था मोनगोन आरो जों रायज्लायोबो एसे आंथ' रिटायार्ड जाबाय जोंनि समनियाफोरजों फोरोंगिरिफोरजों रायज्लायदों समाजनि बिबानगिरिफोरजों रायज्लायदों आरो धोरोमिया मानसि बिबानगिरिफोरजों रायज्लायदों मा बेबस्था जाबावगोन मा राहा जाबावगोन बारानि बारा जालांबाय बोरै होबथागोन बेखौ साननायावनो आं बेबायदि NDFबफोर सानसेखालि बे लाइजाम राननायखौ नुनो मोनबाय दिनैनि बे नैबे सावरायमेलनि आरो बिथांमोनजों बिदि शेयार खालामनो रायज्लायनो मोनबाय आं जोबोद खुसि जाबाय बेबायदि गामि गामि बिबानगिरिफोरखौ लिंनानै जों सावरायनायनि साना जोंहा जेबो उपाय गैला बिदिं जोङो भाब बिनिमय खालामलायबाय आरो बेखायनो गमामायैनो दिनै जे बे मिटिङा जादों बे सावरायमेला जादों खोब खुसि जादों मोनदों आरो नंगौ 100%खौनो आङो साक्सेस जागोन होननानै सानो बेखौ मेङाजासे थाद'आजासे नेग्लेक्ट खालामाजासे रायजो राजा गासैबो जुदि गोसो होयोब्ला बे मेलाव दा समस्याफोरखौ बुंनाय बादि आरो जि बेबस्था लागोन बेबायदिहाय गोसो होयोब्ला निस्सय साक्सेस जागोन आंनिफ्राय आं आसा खालामनानै दङ लास्ट आं सोंनो सानबाय नोंथांनाव आरो बे खामानिया खालि NDFबफोरनि थाखायल' ना जोंनि बर' गासै समाजारिनि थाखाय बे होबथानाया जोंनि खामानि नोंथाङा मा सानो बेखौ एसे आगोलावबो बिदिनो थांबाय अकल NDFB बा मोनसेल' बबेबा संगठना बे सम्भब जानाय नङा जेसेबां जि गामि आफाद दोङो फरायसा आफादानो होन इयुथ क्लाबानो होन आरो गामिनि जौगा बिफानानो होन धोरोम बिफानानो होन गासैबो खौसे जानानै एनकि आइजो बिफान दङब्ला बेफोरबो खौसे जानानै मोनसे गोसोजों जोङो होबथानो सुस्रांनो फोसाबनो सानोब्ला साक्सेस जागोन होनो